हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल स' साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय स' आङो जनता फरायसालिमायाव थांनायनि एपिसोड 1 खौ आं आपल'ड खालामबायमोन दायो बे समाव नेक्स्ट एपिसोड 2 आ नैबे जागोन आरो बे एपिसोड 2 खौबो फुल सापर्ट होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय अके नायलांबाय थादो स' फाइनालि जों दा सेरफांगुरि मोनफैबाय डाइरेक्ट नै बिथां करन बसुमतारी बिथां लिड लादों दिनैनिखौ गिटार नामा गिटार जोंहा जेनेबा मैदेर नांगौ जलस्थि नांगौ गाराग्रानि एक्टर नांगौ ना बालाग्रानि जि नांगौ सब मोनजोबगोन टेनसन लानाङा दे बुंदो नोंथाङा मा सानदों दिनैनि हाबाफारिनि सायाव मायाव बाहागो लानो सानदों दा आं ओंखाराखै होमबाबो दानि बुंनाय रावावनो आंबो एसे खस्थ' मोनदों स' लोगोफोर जों दा जनता कलेज फारसे आगान सुरलांगासिनो सेरफांगुरिनिफ्राय नामाथाय स' लोगोफोर मा बुंनो आरो जोंनिया कलेजनि टिमफ्रा माने गासैबो मेथाइ रोजाबगिरि गोजा जों गासै 6 जन थांदोंमोन आरो 6 जननि गेजेराव आंल' मेथाइ रोजाबिदोंमोनबा साबायानो मेथाइ रोजाबगिरि गोजा थामहिनबा सिंगार गोजा बेनिखायनो लामा गंसे गोमोनानै बिथांमोना मेथाइ रोजाब हान्थिलांगासिनो दङमोन स' बेफोरबायदिनो जोङो मोनहैयो आरो मोनहैखांनायनि दान्दिसे जोङो रेस्ट लायो आरो रेस्ट लाखांनायनि उनाव डाइरेक्ट जों केन्टिनाव फैयो स' बेवहाय ब्रेकफास्ट ओरैनो लाइक साहा बिस्कुट ओरि होदोंमोन नाथाय जों फुङाव जेबो जाबोआखै बेनिखायनो जों माबायाव हाबदोंमोन केन्टिनाव कलेज केन्टिनाव अके नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय केन्टिननि भिडिअसफोरखौ केन्टिनाव हाबखांनायनि उनाव जोङो रुम फारसे आवगायफिनो स' गासैबो जयै जोङो रुमाव थांफिननानै दान्दिसे जिरायफिनसै स' बिथांमोना बेवहाय जों गासै सेनियर 3 आरो जों जुनियर 3 दंमोन स' बिथांमोना मेथाइ रोजाबनाय प्रेक्टिस खालामदोंमोन दान्दिसे आरो बेनि उनाव बिथांमोना गुबुन रुमाव जाय रुमाव कालसारेलनि दं बेयाव बिथांमोना प्रेक्टिस खालामहैदोंमोन स' प्रग्रामा स्टार्ट जाथ'यैलाय गासैबो उन्दुनानै थाथ'नायसै दान्दिसे सम मानोना प्रग्रामा बेलासियावसो दं बेनिखायनो जों फुङावनो सहैबाय नालाय दान्दिसे उन्दुनानै लानायसै दान्दिसे उन्दुनानै सिखारखांनानै जोङो प्रग्रामाव फिन थांबावनाय जायो आरो बे प्रग्रामनि हल पेन्डेल सिङाव जों दान्दिसे जिरायो बेवहाय गिबियावनो बराय फोरबो हाबाफारिया जायो आरो बे बराय फोरबो हाबाफारिखौ दोंसे मेथाइ मोसानायनि गेजेरजों बेखेवनानै स' बे मोसानायखौ नोंथांमोना दान्दिसे नायलांब्लानो जाबाय फरायसालिमानिफ्राय फैदों दिनैनि बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों थिखानाय खन्थाइ हिसाबै दङ जा हाबाब आरो बे खन्थाइखौ सुजुदों रुंसारि सतीश चन्द्र बसुमतारी जा हाबाब
जा हाबाब धोरोमाव हमथा जिरि जोहोलाव दावहा जोहोलाव गिदिर बिखाया फोरदान दि जाखार गिनाङा आथिखालाव गिनाङा दानि जुगाव लाख लाख जखायबा हान्जा एसेल' नंथारा बे हारिया नङा निखावरि नाखि नाजुरि थेवबोसो हेस नङा रावनिबो हार नाङा थाइगिर बिबारा बारनोसै जोंनि खाफाला गेवनोसै नायहर साना नुजानोसै गिनाङा आथिखालाव गिनाङा दानि जुगाव गोजोन्थों। बिजिरगिरि आरो बुंथिगिरि सार मेममोन आरो लोगोसे गुबुन गुबुन गोजौसिन गेजेरारि फरायसालि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय आदा आब' आरो आंनि आंगो लोगोफोर आंनि मुङा मुस्रि नरुन खेरकातारि आं सालबारि फरायसालिमानिफ्राय नुजाथि फैदों। दिनैनि बे बिबुंथि बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। बे बिबुंथि बादायलायनायनि आयदायानो जाहैबाय रेबगननि गोहोआ थुंग्रिनिख्रुइ देरसिन। नंगौ रेबगना ओरैबायदि जिनिस जाय जिनिसा जोंनो गियान आरजिनायाव हेफाजाब आरो थुलुंगा होयो आरो बेनि अनगायैबो थुंग्रिया ओरैबायदि मोनसे जिनिस जाय जिनिसा हिंसानिफ्राय हिंसासिम आवगायलांनायाव मदद खालामनो थांबा हेफाजाब होयो। थुंग्रिया ओरैबायदि जिनिस नंगौ थुंग्रिजों जों दान्दिसेनि थाखाय देरहासार जानो हायो जों गावखौनो गाव गोग्गानानै लानो हायो जे जोंनाव हाथियार दङ बा जोंनाव थुंग्रिया ओरैबायदि मोनसे हाथियार जाय हाथियारजों जों दान्दिसे समाव देरहासार जानो हायो। नाथाय थुंग्रिजों जारिमिन बिलाइयाव लिरनानै बै जेननायनि जि बिबुंथि बा बाथ्राफोरखौ जे आं दावहायाव जेनदोंमोन बै जेननायनि बाथ्राखौ लानानैनो बिथांनि सायाव बा गावनि सायावनो कनफिडेन्स लेभेला बारायो जे बै जेनदोंमोन बे जेननायखौनो रिभेन्स लानानै बिथाङा फिउचाराव देरहानो हायो बै रेबगननि लिरनायनि जेरै जारिमिनखौ माजों सोरजिदों होनोब्लाथाय रेबगनजों सोरजिदों आरो जोंनि देरहानाया रेबगनजोंसो आथिखालनि मुगायाव। रेबगना ओरैबायदि जिनिस जाय रेबगनजों जों सुंद' सल' सल'मा रायथाइ थुनलाइ आरो सुबुंनो गियान आरजिनायाव हेफाजाब होयो आरो रेबगना गारां गैयैफोरनो गारां होयो। बबि बिथांमोना खुगाजों बा रावजों बुंनो हाया नाथाय रेबगन दैनानै बिथांमोना बुंनानै होनायब्ला लिरनानै होनो हायो जे बिथांमोना ओरै बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ बिथांमोना रेबगननि गेजेरजों बुंनो हायो आरो जोंनि गोग्लैसोनाय जि गोहो पावार बे पावारखौ जोङो रेबगननि गेजेरजोंसो मोननो हायो। समनि आंखालाव आं बेखिनिखौनो बुंबाय जोबथियाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिबाय एसेनोसै गोजोन्थों। गोजोननाय थाबाय नरुन खेरकातारिनिसिम। दानिया खुलुमबाय मेलखौ सामलायनाय बुंथिगिरि आरो बिजिरगिरि सार मेडाममोन आरो गुबुन गुबुन कलेजफोरनि आरो मुलुगसोलोंसालिमानिफ्राय नुजाफैनो हानाय आब'मोन आदामोन आरो लोगोफोर आंनि मुङा श्री बनजित ब्रह्म आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज दतमानिफ्राय फैदों। दिनैनि बे बिबुंथि बादायलायनायाव आंबो बाहागो लादों। आयदायाव दङ रेबगननि गोहोआ थुंग्रिनिख्रुइ देरसिन। औ नंगौ रेबगननि गोहोआ थुंग्रिनिख्रुइ देरसिन। दिनै जोङो गोदोनिफ्रायनो गोदोनि मुगाखौ जों नाहरोब्ला राजा महाराजाफ्रा दिनै थुंग्रिनि जायगायाव रेबगनजों दिनै गावसिनि जारिमिनखौ दिनै लिरनानै दोनबोयोमोनब्ला दिनै जों मा लांखावनो बड'लेण्ड मोनसिगौमोन। दिनै जेलानाखि जोंनि गेदेरमा सुबुंफोर दिनै गुरुदेव कालिचरन ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्म दिनै बिथांमोन गेदेरमा जोहोलावफोरा दिनै जोंनि बर' समाजाव जोनोम जानायनिफ्रायसो दिनै रेबगनजों लिरनानै दिनै जोङो हारि फोसाबनाय दिनै खन्थाइ रायथाइ लिरनाय जिउआव दिनै जाफुंसार जानोबा हारियाव दिनै जाफुंसार जानोब्ला दिनै माबायदि खामानि मावनांगौ गावखौ माबायदि लाखिनांगौ दिनै बेखौ जों मिथिबोनो हादों। दिनै गुरुदेव कालिचरन ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी आरो दिनै रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्ममोनहाबो दिनै गोदोनि मुगाजों दिनै थुंग्रिजोंनो दिनै जोंबो सालायलांनानै जोंनि रायजोखौ बेंनांगौ जोंनि समाजखौ खोन्थानांगौ होनोब्ला दिनै जों मा लांखावनो दिनै जोंबो जाम्बासो जासिगौमोन। दिनै जोङो रेबगननि गोहोजोंनो जोङो मुलुगाव गावखौ जाफुंसार जानो हायो। दिनै रेबगननि गोहोजों जों साख्रि मोननो हायो। थुंग्रिनि गोहोजों जों गावखौ साख्रि मोननो हाया। दिनै गावखौ फोजोबस्रांनोसो हायो। आंनि बुंनाया एसेनोसै खुलुमबाय गोजोन्थों।